खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय गंसे G+0नि माने ग्राउन्ड फ्लोर सात थालायनि बागै आं नोंथांमोननो गुवारै फोरमायना होगोन माने ग्राउन्ड फ्लोर सात थालायाव माने खोलोबसेल' लुजानाय सात थालायाव बेसेबां एमएमनि रड होनांगौ बेसेबां खुन्थाखौ गोदोर लानांगौ बेनि सोमोन्दै गासैबो गुवारै फोरमायना होगोन माने गोबाङानो सानो जे जोनोमा गंसे सात थालाय न' लुनो हानायब्ला हामगौमोन सात थालाय न' लुयोब्ला फैसा बुरजा थांगोन ना मायो सोर मिस्ट्रि हमगोन बर'खौ हमगोन ना गोरिया बांगालखौ हमगोन इन्जिनियार लाबगोन ना मायो इन्जिनियार लाबबाबो गंसे फिसा न'सेयावनो फैसा बुरजा लाङो नाथाय बे सात थालाय न'नि थाखायनो टपिकखौ लाना फैदों नोंथांमोननि थाखाय इन्जिनियार गैयालासिनो गंसे मोजां सात थालाय न'खौ लुनो हानायनि बे भिडिअनि गेजेरजों नलेज होगोन जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार खालामनांगौ साबस्क्राइब खालामना ला बेल आइकनखौबो दामनांगौ जाहाथे जोंनि बे सिमांनि देरा इउटुब चेनेलाव होनाय मिस्ट्रिनि गासै नलेजआ नोंथांमोननियाव सहैबाय थायो ग्राउन्ड फ्लोर सात थालायनि खामानिखौ जों मावगासिनो दङ नोंथांमोना नाहरनो हागोन नायखि जोंनि मिस्ट्रिफोरा खामानिखौ मावगासिनो दङ दा बे ग्राउन्ड फ्लोरनि सात थालायाव जागायनायनिफ्राय स्लेब लुनायालासै गासै नलेज जोंनिनो सिमांनि देरा पार्ट 1 थाम्बनेलाव लिरनाय दं नोंथांमोना बे सिमांनि देरा पार्ट 1आव थांनानै नायथां अब्लानो A to Z गासैखौबो बुजिना लानो हागोन माने बेयाव गरं जावनानै फाउन्डेसन बहायनायनिफ्राय स्लेबनि धालाय लुनायसिम थागोन जे स्लेबनि धालायखौ बेसेबां ग्रेडआव लगायो फाउन्डेसन जागायनायफोरखौ बेसेबां ग्रेडआव लगायो इटा गाथिनायखौ बेसेबां ग्रेडआव लगायो गासैनिबो हिसाब खिथाबखौ थाजोबगोन खुन्थाखौ बेसेबां गिदिर लानांगौ भीमखौ बेसेबां गिदिर लानांगौ रिंखौ बेसेबां एमएमनि बानायनांगौ गासैबो थागोन जोंनिया मिस्ट्रिफोरा खुन्थायाथ' जालांखाबाय सिगांनि भिडिअ'नो जों हादो खुन्था बानायनायखौ दा जोङो इयाव साटरिं फार्मा बुनो जेन माने साटरिं फार्मा बुनाय सिगां इयाव जोङो बिजौआव आपस्टाम बहायनानै लाग्रोनांगोन ओमफ्रायसो साटरिं फार्माखौ बुनो हायो दा आपस्टाम बहायनो थाखाय जोङो लेभेल पाइप सुना लाखाबाय लेभेल पाइप सुनाया जाबाय जोंनिया जेनेबा वाटार लेभेल होनना बुङो बे लेभेल पाइप सुनाया जाबाय दैनि जे पाइप लेभेलजों सुना लानांगौ माने समानखौ इयाव सबनो मोनो दा जों इयाव सां बानायदो डेक्स गोजौ बानायनानै माबाय जायोमोन फिटिं खालामजायोमोन आपस्टामखौ नाथाय डेक्स बहायजानाय जागा नङा इयो नै फ्ल'राव हा सोजोबाखै बिथियाव बिनि थाखाय जों सां बानायबाय सां बानायनानै जोंनिया खमाया बारा थांबाय आरो बेखिनियानो खिन्थु सां बानायनाया मोजांसिन जायो तक्ताखौ गासिबो बना लाजोबनो हायो गाखोनो थाबायथिंनो मोजां जायो मुजा गाननो मोनिया माने गोबाव जाबायमोन नै फ्लिपकार्टआव मान गायनाया दिनैसो फैदो आखाइनि मुजा ग्लाभ्स सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुदोंबो जानो हागौ जोंनि आखाइयाव मुजा गोनां दा नाथाय मान गायनाया गोबाव जादों मोनफायनायानो गोबाव जादों जेनेबा बिनि थाखाय जों गाननो मोनाखै दिनै मोनफायबायनो गोजा कालारनि बारो फरसनार शब्दखौ खोनायोबाथ' मानसिफोरा माबा खांलायो खोमा फरसनार गारिनि शब्द खोनाबा फरसनार नामनिनो जोंबो मुजा गानबाय नै एकदम VIP बिराद साफा आरो दांले मोजां एकदम नै बोरैहाय नायना ला नोंथांमोना आपस्टामखौ खुन्था बिजौआव जे जों माने लेभेल पाइपजों नायनानै सिन होदोंमोन बेयाव ग्रोब खुवायनानै देथाबना होगोन इखो बेनो जाबाय आपस्टाम बे आपस्टामनि सायावसो तक्ताखौ सायाव होसिनगोन नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअखौ जोबजासे नाय माबा मोनसे गियानबो मोनगोन नोंथांमोना नै इयाव लेभेल पाइपजों जोङो सिन होनानै गुना खाना लादोंमोन इदि ग्रोब लाबाय ओमफ्राय इयावसो भीमनि फार्माखौ ओरै फज'नानै गोलावै फज'नानै देथाबगोन जों दा आपस्टामखौ देग्रोनि भीमनि जे फार्मा सिङाव होग्रोनाय बेखौ नै देगासिनो दोङो मोनथामनि जाबाय जोंनिया जगारा जोंनिया कारेन्टआनो गैला मेचिनजों हानोबो नै सेक्सनजोंनो हाबाय जोङो सेक्सनजोंबो बोरैहाय नाय ओरै खरसेना ओरैना थब नारैयो सेक्सन बुथ'बाबो थब जगोन इयो नारबाय
बिटखौ बना लानोसै बिटखौ बनानै जों फार्माखौ देसिगोन सायाव बिटनि सायाव फार्माखौ देना लाखागोन बिनिफ्रायसो गोजौआव लांनानै आबस्थांनि सायाव देना होगोन बिटनि सायाव फार्माखौ देना लाखाबाय गाहायावनो देना लाखायाबा गोजौआवथ' देनो हाया ओंखायनो देना लाखानांगौ जायो फार्माखौ जों गोजौआव हादरना लानोसै हादरना लाखांनानै इयाव इ खुन्थादो इ खुन्था जखा सुनांगोन जखा सुनानैसो जेसेबां गोलाव जायो बारा जानायखौ हास'ना गारनानै ग्रोब जानायखौ लाखिनानैसो देनांगोन आरो इयाव दा गोलाव जादो इखौ जों हास'ना गारनांसिगोन गेजेरनि जराया दब्बाय थादो बायां बायां जादो इखौ हमथाना लानांगोन मोजाङै दा जों हास'ना लाग्रोनोसै हास'ना लाखांनानै गेजेराव दबनाय जरायाव जोङो स्टेनजों सुंखांबाय औवानि स्टेनजों सुंखांबाय बेनिफ्राय जोङो दा ओजा खर' जे पस्टनि आबस्थां बे आबस्थाङाव बिखौ देथाबना होसिगोन माने देथाबबासो माने इखौ लोर सोर जालायो जेनेबा इयाव देथाब जानानै टाइट जाना थाबाय ओमफ्राय दा नैखिजाबो जों देनोसै इखिजा औवानिखौ स्टेनखौ जेन माने इयाव खोमाखौ गाजाल देथाबनानै लाखिनांगौ बिटआव नैखिजाबो मोनसे नोङो इखौबो देना लाखानोसै इबो गाजाल देना होनोसै खर' गेजेराव सुंना होनानै इखौ होखांबानो जोंनिया आबस्थामाव फार्मा देनाया जोबसिगोन बेबो जरा दोङो माने जरायाथ' थाखायो आरो इसे बारा लाखायो खारन खुन्थादो खुन्था एसे एरलाबायां फाराग थायोना नै सानिफ्राय बोरै नुयो माने जि प्लेटनि भिम स्लेब होनना बुङो बे स्लेब धालायनि जि भिम बानायगोन बेखौ जोङो भिमनि तालानिखौ जोब्बाय जोङो तालानि फार्माखौ माने साइडनिखौ देयाखै दा नै नोंथांमोना नायनाय बे रडआ 12 मिमनि दोंब्रै दङ इबार' खना मोनब्रैनि दोंब्रै 12 ओमफ्राय एसे दोंनैया 10 माने 12नि दोंब्रै 10नि दोंनै बे रडआ जाबाय G+0नि थाखायल' माने ग्राउन्ड फ्लरनि थाखायल' खोलोबसेल' धालाय लुनायनि थाखायल' सायाव नोङो थिंबो देनो हानाय नङा एख' जेबो खालामनो हानाय नङा आरो सायाव लांदाङै दोननांगोन बेनि थाखाय बेखिनिया केपासिटिखौ हायो आरो नै बेखौबो नायनो हागोन इजाबो जों ओरै गिदिंनानै होजोब्बाय नै स्टेन्ड होनो दंबावो स्टेन्डखौ जों गाबोन होसिगोन दिनै मोनाबाय मिस्ट्रिफोराबो मेंबाय सान्दुंआबो जोबोर गोसामोन ना नोंथांमोना जोंनि खामानियाव इन्टारेस्ट दङब्ला चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअ नोंथांमोननिसिम सहैयो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों